प्रितिया जन खारजि एक्टर सारखौ रिप्लाय होबाय आरोना गावनि चेनेलाव भिडिअ बानायनानै रिप्लाय होबाय। जन खारजिया बुंदोंमोन नालाय बिथांखौ प्रितिखौ 3 बोसोर आंजों रिलेशनशिपआव दंमोन बिदि होनना बुंदोंमोन। थ' बेखौ जन खारजिखौ बोरै लोगो मोनखो, अबेयाव लोगो मोननाय आरो मारै लोगो मोननाय, मारै सिनायनाय, बेखौ प्रितिया फुल डिटेल्सखौ होबाय आरोना। बेखौ नोंथांमोना बिनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो। बेखौ नोंथांमोना बिनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो। नैबे भिडिअखौ ससे नायनानै लाग्रो, बुजिगोन आरो भिडिअआ जोबथ'वाखै दायो दंबावो। लास्टआव जन खारजिया माबा मोनसे आरो आपडेट होबावदों, बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन। बिनि थाखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आदा खावरा नायनानै थांनो आरोना, जेबो बुजिनाय नङा। नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो। नंगौ नालाय नंगौ, आदा जननि हिन्जाव नालाय हिन्जाव। जेब्ला फार्स्ट टाइम आलायारन मुभिनि प्रिमियार श'खौ जोङो नायनो थांदोंमोन हौवा हिन्जाव, ओइदिनखालि आंना हौवाया माने बिसिनि फेमिलिजों इन्ट्रडिउस खालामहैदों आरो नुनानै बेवहायनो आङो मोनसे आदा जननि हिन्जावजों आङो बे मोनसे सावरायलायदोंमोन। थ' बे भिडिअ'नो आंनाव दङमोन आरो बेनिखायनो एज ए माने सेलिब्रिटि बा एज ए बयबो अनसायजानाय हिसाबैहाय आंबो जास्ट माने फेमिलिखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन। थ' बेवहाय आंनि गोरोन्थिया बहाय जाखो आरो दिनै जे बेफोरबादि गोबां माने फायार टाइपनि मोनसे रिप्लाय फिडबेकफोर बिसयखौथ' आं साधारन हिसाबैसो आं होदोंमोन। बेवहाय आंहा आदा जनजों जेबो पार्सनेलि बेफोरबादि माने गाज्रि मोननाय बा जेबो आंहा दुश्मनी गैया गोसो सिंनिफ्राय। थ' आं साधारन भाबै आङो बेखौहाय आदा जननि हिन्जाव नालाय हिन्जाव माने आङो बेखौहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आङो देखायना होनाय। जुदि आंहा एसेबां गोरोन्थि जाबायब्ला आरो रायजो राजाफ्रा आंनि बे होनायखौ जुदि गाज्रि मोनबायब्ला आं बयनिबोसिम आङो निमाहा बियो। 3 yearsनि रिलेसन, आंनि एक्समोन। स' आंनि हौवाया बेयाव दङ नै। थ' आं बुङो आंनि हौवाया फार्स्ट टाइम आङोहाय आदा जनखौहाय आरो बिनि न'खरखौ इन्ट्रडिउस खालामहैनायानो बे आलायारन मुभिया जे दिनखालि प्रिमियार श' जादों ओइदिनखालि आंखौ इन्ट्रडिउस खालामहैदों आरो आङो बे जन खारजिया सोर बेखौबो आं सिनायामोन। थ' सिनायियावहाय आंनि हौवाया जेब्ला इन्ट्रडिउस खालामनानैबो सिनायाखै, फैनाय समावहाय आंनि हौवाया आंनोहाय मोनसे एलबाम देखायदों आरो बिनि बे एलबामखौ देखायनानैहाय आं बुंनो नै बे एक्टरानोमोन बियो दहायनिया होननानैहाय। स' बेनो आंनि फार्स्ट माने बिसोरजों मिटिंमोन। होमब्ला नोंथांमोनानो साननानै नायदो आलायारनखौहाय रिशुट खालामफिननानैहाय प्रिमियार श' खालामफिननाया बेसेबां मान्थ जादों आरो 3 years बा बेसेबां नांगौ। थ' बेफोरबायदि पस्ट होनायखौ नुनानै आं सानदों आरो हयथ'बा आदा जनआ बे बाजैखौ दिन्थिनायखौहाय मोजां मोनाखै नामाथाय। हयथ'बा बे कारननि थाखायनो बेफोरबायदि आंखौहाय गाज्रि, आंनि इमेजखौ गाज्रि दिन्थिनो थाखाय हयथ'बा बेफोरबायदि 3 yearsनि रिलेसन दंमोन एमजेनि हिन्जावा बिदि पस्ट होखो ना माखोथाय आं बेखौनो सानदों आरो। बेनिखायनो बुङो आं जा बुंगोन सैथोखौ बुंगोन आरो सैथोखौनो बुंबाय थालांगोन आङो। थ' बेनोसै रायजोफोर, गोजोन्थों बयनिबोसिम। खोनाखाबाय, नोंथांमोना नुखाबाय दा भिडिअखौ। बिथाङा जन खारजिखौ बोरै लोगो मोनदों होनदों आरो बे भिडिअआ प्रितिया दा आपल'ड होनाय भिडिअआ सिगांनो एसे गोबाव जाबाय आरोना। बे समावनो बियो रेकर्ड खालामना दोन्दोंमोन। ओमफ्राय बोरैबा मबाइल थुनायाव खोमा नुफ्लांबाय भिडिअखौ, ओमफ्राय गावनि फेसबुक पेजाव आपल'ड होफ्लांबाय आरोना। बेबो गाज्रि साननानै आपल'ड होआखै, नोंथांमोना सानना नालाय। बेयो सोरबा बिनि हिन्जावखौ खिथाना होनाया सोरबा बियो गोरोन्थि जायो नामा, बियो गाज्रि जायो नामा? बेफोरबायदि आरोना। खायफा माथो मानसिफ्रालाय हाबा जानानै हौवाफोरखौ देखायनो मोनैनि, हिन्जावखौ देखायनो मोनैनि ब्लग भिडिअ बानायो खायफा मानसिफोरा। बेफोराव हौवा हिन्जावफोरखौ देखायनो मोनैनिसो गाबो मालाय, मिथिगौना? ससियेल मिडियाआव मानसिफोरनो पाब्लिकफोरनो सिनायथि होनो मोनैनिसो, होनो हायैनिसो गाबो। मानो होनबा होनो हायैनि जाहोनबो थायो। खायफा बै गोरिब, जोंनि बायदि गोरिब मानसिफोरानो हौवाफ्रा हिन्जावफोरा खामानि मावो
हौवाफोरा बाहेराव थाहैयो जमा थाफानो मोना हाबा जानानैबाबो ओमफ्राय ब्लग भिडिअ सोरबा सोरबा बेफोरबायदि गोबां मानसिफोर दङ हौवाफोरा बाहेराव थानाय हिन्जावफोरा न'आवनो थानानै ब्लग भिडिअ बानायनाय एबा हौवाफोरा बाहेराव फैनानै खामानिजों लोगोसे ब्लग भिडिअखौ गावनि चेनेलखौ सालायलांनाय बेफोरबायदि मानसिफोरा मा खालामो मिथिगौना भिडिअ कल खालामनानै मालाय भिडिअ कलखौनो रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियायाव पाब्लिक खालामना होबावोसो देखायबावो नोंसोरना आरो इसिबां अन्थाव बाथाव जमा थालायनो मोन्दों मिथिगौना नोंसोरा मालाय माहाजोन जानो जेबो प्रब्लेम गैया जानो थाखाय बेफोरबायदि जमा थाखानाय मानसिफोरानो नोंसोरा बांसिनसो देखायनांगौ आरामनो ना फेमिलि ब्लग्स बायदिसिना देखायबाय थानांगौ फेमिलिखौ इहा माबा प्रितिया बे भिडिअखौ हिन्जाव दं होननानै खिथाना होनायनिबो उल्टा रागासो जोंबाय मिथिगौना बेफोरबायदिबो मानसि थायो नालाय नोंलाय माथो खोब गोरोन्थिफोरखौ सुद्रायनो नागिरबाय थायो फेसबुकाव फैयै मानसिफोरनि गोरोन्थिफोरखौ माथो आसि थुयै थुयै खिथाबाय थायो ओमफ्राय दा नोंनि गोरोन्थिखौ नुनायाव नोंहा माने इसिबां प्रब्लेम जाखो बे भिडिअ आपल'ड होनायखौनो नुनानै बिथाङा ओरैबायदि अरबायदि जोंब्लावदों आरोना बिथाङा सानोमोन खोमा आं सेंग्रायैनो थाबाय थागोन आं रावनिबो सिगाङाव आङो गावखौ हाबा जानाय होननानै प्रमान होआ देखाया आं सेंग्रायैनो थाबाय थागोन आं सिख्लाफोरजों बिदिनो लाइन मारिखुमाबाय थागोन जानो हागौ बियो बिथाङा गोबां सिख्लाफोरखौ आं हाबा जायाखै होननानै लाइन मारिखुमायोमोन आरो लोगोबो हमखुमायोमोन जानो हागौ बिनि थाखायनो बिथाङा बिराद अरबायदि फायर जादों आरोना बिनि मा होनो दोनखुमानाय बाथ्राफोरा सोराङाव फैदों बिनि थाखायनो बिथाङा गोबां टेनसन जादों आरोना आरो बेयावनो बिथाङा आरो मा पस्ट होबावदों आरो गोदान मोनसे पस्ट होबावदों आरोना बेखौबो आं फरायनानै देखायनि नोंथांमोनाबो फरायना नायबानो जाबाय आं स्क्रिनाव होनो हागोन बिथांनि पस्टखौ आं नोंथांमोननो फरायना देखायनो दै नोंथांमोनाबो स्क्रिनाव होगोन आं फरायना नायबानो जाबाय गावनि जायगायावबो खामानि गैयै गोरजिया हिसाबै दोननो नागिरो होनदों आरोना एमजिखौ होनदों इयो बिथाङा एमजिखौ ओमफ्राय आरो ओरैहायबो केरियार दानो फैनायखौनो सेस खालामना होबाय लाना थांफिनदों बेसेराखौ होनदों आरोना एमजिखौ लाना थांफिनदों आरोना ओमफ्राय एमजिखौ होनदों गोरजिया थाहैदों ओमफ्राय लानानै थांफिनदों इदि होनदों आरोना बे मोनसे भिडिअनि थाखायनो बिथांमोनखौ बियो मा बुंदोंना मा खोथा थांखांनाय खोथाफोरखौ एरख'जोबदों आरोना एमजिखौ होनदों गोरजिया थादों एमजिनि गोसोखौ बायग्लिहोनो थाखाय बिथाङा बेफोरबायदिखौ लिरदों आरोना थ' मालायनि पार्सनेल लाइफआव मालाय गोरजिया थायो मायो बेफोराव हाबनो नोंहा जेबो मोन्थाय गैया आरोना आं जन खार्जिखौ होनदों गोरोन्थि नालाय गोरोन्थि नोंनि गोरोन्थिया सोराङाव फैबाय नों मानिनानै लादो आरोना मालायखौ मानो इसिबां एरख'बाय थानो गोनां जाखोना नोंबोथ' मालायनि गोरोन्थिफोरखौ नुबाथाय एरख'योना हो ओमफ्राय दा नोंनि गोरोन्थिखौ सोराङाव फैनायाव नोङो बिराद टेनसन जादों आरोना बिथाङा एमजिखौ जों प्रितिखौ जों गोबां मा होनो मानसिफोरनि नोजोराव गाज्रि खालामनो नागिरदों खिन्थु बे बोरै गाज्रि जानो इसेबां साधारन नङाना बिसोरखौबो मानसिफोरनि नोजोराव गाज्रि खालामनो थाखाय बिथाङा होनफिनदों बियो न'आव फैखानाय मानसिखौ दाख्लैनि खोथाफोरखौ गोबां बुरखांफिनदों आरोना बेफोरखौ बाथो होनबाय थाला गोरोन्थिया जन खार्जिनिखा बियो ना नोंथांमोनाबो जुदि फारसेनिफ्राय भिडिअफोरखौ नुबोदोंबाथाय पस्टफोरखौ नुबोदोंबाथाय गोरोन्थिया बिनिनो नङा होनदो हिन्जाव थाखानानै गुबुन सासे सिख्लाखौ लाइन मारिनानै सिख्लाफोरखौ गावनि मा होनो सैथोखौ दोनखुमानानै असैथोआव थानानै हिन्जावफोरजों लाइन मारिखुमानाया बेना गोरोन्थि नङा होनदो रायजोफोर ना थ' सेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान हाबसनफ्लांदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट सेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय बाय